बोसोरनैयाव इउ.प.आ जिखिनि खामानि मावबाय बे खामानिखौ 17 बोसोराव बि.पि.एफआ मालाबाबो मावनो हायाखै। थाखा फैसा लायालासिनो साख्रि होगासिनो दङ। आरोबाव गाबोन साननैसोनि उनावनो गोबां साख्रि होबावगोन। गावसोरनि दायनि थाखायनो बि.पि.एफआ धंस जानायनि फारसे थांदों आरो धंस जालांदों। चिरां जिल्ला हिसाबै इउ.पि.नि पिक्सारा माबायदि? बेखौथ' नोंसोरसो बुंनांगोन, नोंसोरनो नायबाय थादो। रोजा रोजा सुबुङा फैनानै दिनै चिरां जिल्लानि जि इउ.पि.पि.एल बिनि माने बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैदों आरो गासैखौबो नुदों। रायजो राजाफोरा इउ.पि.पि.एलनि फारसे जि अननाय आरो फोथायनाय बियो बयनिबो गोसोआव दङ आरो बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। मानोना 17 बोसोराव बि.पि.एफनि समाव रायजो राजाफ्रा जोबोद गियै सम बारहोनो गोनां जादोंमोन। गावबा गावनि सम्पतिखौ लानानै, गावबा गावनि माखासे थासारिफोरखौ लानानै, जिउफोरखौ लानानै, मानोना बै समनि थासारिया जोबोद गिलु बालुमोन। दिनै मोनसे मोजां थासारि फैदों। बे थासारिखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, बर'आनो जा गुबुन हारियानो जा। दा ओंखायनो दिनै लोब लोब बयबो ओंखारबोदों चिरां जिल्ला इउ.पि.पि.एलनि जथुम्मायाव। आरो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव इउ.पि.पि.एलनि सरकारखौनो गोख्रोङै लाखिनो थाखाय दिनै बयबो समायखिरा लादों, थिरांथा लादों। मानोना बोसोरनैयाव इउ.पि.पि.एलआ जिखिनि खामानि मावबाय बे खामानिखौ 17 बोसोराव बि.पि.एफआ मालाबाबो मावनो हायाखै। बिथांमोना मालाबाबो रायजोनि थाखाय साना, रायजोनि थाखाय मावा। पावारखौ लानानै दिनै पावारखौ बाहायनानै गावबा गावनि थाखायल' बिथांमोना खामानि मावदों। दिनै सोरबा लिडारफ्रा दिनै फरेस्ट ओनसोलाव साहा बागान बानायदों, सोरबा राबार बागान बानायदों, बायदिसिना बिथांमोना गावबा गावनि थाखाय बानायदों। नाथाय रायजो राजानि थाखाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै। दिनै इउ.पि.पि.एलआ मोजां खामानि मावनायखौ नुनानै सुपार 50 जों फरायसाफोरखौ आइ.एस खालामनो थाखाय दिल्लीयाव थिनहरदों। बिखौ बिसोरो मावनो रोङाखैमोन। जोङो फरायसाफोरखौ क'क्राझाराव आइ.आइ.टि.नि थाखाय कचिं होदों, बिखौ बिथांमोना मावनो रोङाखैमोन। दिनै जोङो नलेज फेस्टिभेल खुंदों, बिखौ लानानै बिथांमोना लाजिदों। बिथांमोना दैजिं फेस्टिभेल खुंदोंमोन आरो दैजिं फेस्टिभेलाव मा जादोंमोन बेखौ नोंसोरो बयबो मिथिगौ। आरो नलेज फेस्टिभेलाव मा जादों बेखौ बयबो मिथिगौ। आइ.एस.पि.एल फुटबलनि जोङो मेट्च खुंदों 6 सिडुलखौ लानानै, बेफोरखौ बिथांमोना मावनो रोङाखैमोन। दा बेबायदि गोबां दङ। दिनै जों हा हुनि मोनथायफोरखौ होगासिनो दङ, थाखा फैसा लायालासिनो साख्रि होगासिनो दङ। आरोबाव गाबोन साननैसोनि उनावनो गोबां साख्रि होबावगोन। दा बे गासैबो थासारिखौ नुनानै बिथांमोना लाजिदों आरो दिनै लाजिनानै बिथांमोना जानला मानला बखिदों। नाथाय जि बि.पि.एफ बिथांमोननि राजखान्थिया मालाबाबो मोजां जानाय नंला। बियो धंसनि फारसे थांगासिनो दङ आरो गावसोरनि दायनि थाखायनो बि.पि.एफआ धंस जानायनि फारसे थांदों आरो धंस जालांसिगोन। बिधान सभा आरो लकसभा सोदांनायनि मोनसे खामानि सोलिगासिनो, माबायदि जागोन? बेवहाय जोङो क'क्राझार लकसभा समस्तिखौ एस.टि. रिजार्भ जानांगोन होननानै जों दाबि दैखांदों आरो जों फोथायो बियो क'क्राझार लकसभा समस्तिया एस.टि. रिजार्भ जागोन। आरो जोंनियाव जिखिनि एम.एल.ए. एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ, एसेम्ब्लि कनस्टिटुवेन्सि दङ, बे गासैखौबो मेक्सिमामखौनो, बे गासैनि मादाव मेक्सिमामखौनो एस.टि. रिजार्भ खालामनांगोन होननानै जोङो बुंदों। मानोना बियो 6 सिडुल एरिया, बे हिसाबै बियो एस.टि. रिजार्भ जानांगोन होननानै जोङो बेवहाय दाबि दैखांदों। आरो आं मिजिंथियो जे बेयो मेक्सिमाम एस.टि. जागोन आरो लोगोसे क'क्राझार लकसभा समस्तियाबो एस.टि. रिजार्भ जागोन। आं बेखौ फोथायो। मानोना गोबाव बोसोरनि उनाव दिनै जोङो बेबायदि मोनसे डेलिमिटेसन कमिसनखौ मोननो हादों आरो बेवहाय इउ.पि.पि.एलनिफ्राय मैयायो जोङो मोनसे गिदिर टिम थांनानै, गिदिर हान्जा थांनानै इलेक्सन कमिसनखौ लोगो हमदों आरो फैबाय थानाय समावबो जोङो लोगो हमबाय थागोन। आरो जोङो लुबैदों जे जोंनि जिखिनि गासै 14 कनस्टिटुवेन्सि जागोन, बेवहाय जाहाथे जोंनि माहारिनि बांसिन देरहानो हानाय बेबायदि मोनसे थासारिया फैयो, जों बेखौ नायदों। 3 मार्चखौ बड'फानि जोनोम सानखौ फरायसा बेयो जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा। जाय बड'फाखौ जोङो दिनै बड'फा होननानै गोबाव सम दिनै फुजिबोदों, मानिबोदों। जाय बड'फाया बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय दिनै बेसेबांबा स्ट्रागोल खालामनानै, मुभमेन्ट खालामनानै दिनै मुलुगाव बड'फाया बर'खौ सिनायजानाय बे लेभेलाव लाबोनो हाबाय। दा बे बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ आसाम सरकारा फरायसा सान हिसाबै फोसावबाय। बिनि थाखाय एबसुआ गोलाव सम दाबि दैखांबोबाय। दाबि दैखांसेयावबो थांनाय समाव जायाखैमोन। आरो दुखुनांथावा बेसो जे बेवहाय बर'निनो सरकार दङ,
दोङोमोन BPF-नि 17 बोसोर BPF-नि सरकारनि समाव मानो बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान बिथांमोना फोसावाखिसै बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनै जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो आसाम सरकारजों रायलायबाय, दुलाराय बर' फरायसा आफादाबो नारसिनबाय, लोगो लोगोनो थांनाय बोसोराव चिफ मिनिस्टारा क'क्राझाराव फैनानै दतमायाव फैनानै बड'फानि न'आव फैनानै थुलुंगाफुरियाव फैनानै बेखौ फोसावलांबाय आरो फैगौ 31 मार्चआव गाजा गोमजायै सारा आसाम नाङैनो बड'फानि जोनोम सानखौ फालिनाय जागोन आरो जोंबो बेखौ गाजा गोमजायैनो फालिगोन आरो जोंनि बड'फानि सानथौ सानस्रिया अराय सम मुलुगाव थांनानै थाथों आरो बड'फानि जि मोन्थोर थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरजोंनो जों अराय सम दावगालांनो हाथों, बड'फानि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों जों बेखौ हास्थायो। आथिखालाव जोङो मोनसे बाथ्राखौ गोबाव जानाय खोनानो मोनदों, जायनाखि आसामनि ट्राइबेल बर'फोरखौ एसटिनि मोनथायनिफ्राय बोख्लायनायनि मोनसे ट्राइबेल बर' बे सोरबा सोरनिबा बुंनाय बाथ्रा जागोन, नाथाय संबिधाना जि खामगोन संबिजिता जि खामगोन बेसो जागोन। दा बेबायदि दाबि बेबायदि रायलायनायफ्रा फैबाय थागोन थांबाय थागोन, नाथाय ट्राइबेल हिसाबै थांना थानायनि जे बर' मानसि हिसाबै जों ट्राइबेल हिसाबै थांना थाबोदों, ट्राइबेल हिसाबै थांना थागोन। बिनि सायाव रायलायनाय जागोन, सम दङ।